हामबाय जों दिनै जतनबारी इलेक्ट्रिक अफिसाव सफायजा और सफायमानि कारण के नरक साइमानो जे चिनी तिप्रा सायरे अंके कारेन्टनि बागै बेलायनो इस्यु दंमानि के ट्रान्सफर्मारावबो नष्ट दिनै जों और फायमानि कारण के आंबो सिया के 1 वीक सिगाङाव आनो कल खायसाजाका जे ट्रान्सफर्मार टोटेल 3टा दाउनंजा हामिया तो प्राय 5 मान रक का खापु बरनि अजागो अबनि बागै बर आनो सरका गे तिनी जों एसडिओ बाय मालाय फैका के मालाय माने परे 3टा ट्रान्सफर्मारनि ताबुक 63 केबि बरनो तिनी रहर जानाय ते 2टा 25 बरनो हंगांगे 1 वीक बिसिनो बरनि र रजानाय तो माने के नायदि 5 मास कारेन्ट करै बो जागा जों तंखना चिनि तिप्रा सरा अबनि बागै खरां जों जदिनो साया ति साया के अन्ते हेकिनो मातनाय ता बर सिजागनि सिसनो साहर सिया जात गोबां मा जागा दङ बे चिनि बरफते कायसा आं रिक्वेस्ट खायनाय इलेक्ट्रिक बिल प्रतिति लोकेशनो जात जात दंनाय नरबो किसारदि रोखा आंके जरा ऑफिस इलेक्ट्रिक ऑफिस जरा काम खानेरो बरनि बागैबो किसार काहामुंगो तमानि के बरबो काम खायनानि थाङै सुबिदा के बरफ इलेक्ट्रिक बिल सेरजा इनके बरफ ट्रान्सफर्मार यारक नै गोबां मा जागा नसुबो नुबै दङ के ताबो तो डिसेम्बर अबनि बागै नरमना आं पयो जों जत काहाम करंखे जों थानसानि के तंखांगे जों खरांबति सामानाय जों सिनि मानथायबो माननाय जों जदिनो ताबो थांसा खलाय और जत पार्टीनि बरफ दङ आं सुरुति प्रामथानि हिमानिया और जत पार्टीनि बरफ दङ जों किन्तु तिनिनि दिनाव के जों थानसाङै जों फायका ताबो मानखा ए अबनन साव जों जाते kaham ke tongna ningke जों जत कक बाक्सांना नांनाय और जत जातिनो दङ और सुरुरियां उसुइबा मरा सिंगा देब्रम दङ जम देब्रम तिब्रबो दङ ताबो अजागो हानि बागै पारा खुंसाव जत जातिनो मा दङ जों जत जाति बेनो मिलेबो मा दङ गाहायनि बागै दिनै खुब बरनि बागै काहामखा दिनै बरनि पाराव 5 मास दरे बरफ केरसिन बाय जाति सगै मा दंमानि जागो दिनै बरफ किसा मिसा रां खागलाय फानंखा बरफ नि ट्रान्सफर्मार नि बागै बरफ जों साफाय माने परे बरफ ताबुक मानखा 63 केबि बे अबनि बादि तो हामबाय जों ते साबनो सासिनेबा बरफ लोकेलनि बरफनो मा सासिने खा बाक्सानि थाइमानि बागै ये बरन लगे आंबो तिनि सफायखा बर आनर बरमानि बागै गाय दुइटा पारा काइसके जुगेन्द्र पारा ते काइसके जलधर पारा नि बरफ तिनि बरफ तिनी अनेक दिन परे तिनी से बरफ कारेन्ट नि बहत मुक्सिने असनो सावै आंना हामबाय।